UPPL जिंदाबाद प्रमोद बर' जिंदाबाद दिनै रामफलबिल प्राइमारि UPPLनि सिङाव थानाय सेरफांगुरिनि सियालमारियाव जयनिं हाबाफारि जालाङो। बे जयनिं हाबाफारियाव मिरु UPPL आइजो दालायनि आफादगिरि बिना गयारी, बावैसो सान सिगां UPPL हानजायाव हाबनाय मानब सेवा संघनि आफादगिरि जाफुंसार ठिकादार बिरखां बर' आरो प्राइमारिनि गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। मख'जाथाव बाथ्रानि दिनैनि बे हाबाफारियाव BPFजों लोगोसे गुबुन गुबुन आफाद गौथुमनि सा 300निबो बांसिन मावथि सोद्रोमाफोरा UPPL हानजायाव हाबो। गुबुन फारसेथिं दिनैनि बे जयनिं हाबाफारियाव बावैसो सान सिगां UPPL हानजायाव हाबनाय मानब सेवा संघनि आफादगिरि जाफुंसार ठिकादार बिरखां बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बुङो। बिराद मोजां मोनदों दिनैहाय जे मानसिफ्रा डेभेलपनि लामा आरो गोजोन सान्थिनि लामा लानानै दिनैहाय जोंजों लोब लोब फैदों। बेनि थाखाय खोब माने धन्यबाद होबाय आं बिथांमोनखौ आरो दिनैनि बे समा जोंनि थाखाय गोसोखांथाव सम जानानै थागोन आरो बे समा भबिष्यतआव बिथांमोननि एरियायाव मोनसे मोजां परिबेस लाबोनायजों लोगोसे डेभेलपमेन्टबो लाबोनो हागोन होननानै आंहा आसा दङ। साबेसे सोद्रोमाफोरा जयेन जादों UPPL दोलोआव? दिनैहाय UPPL दोलोआव 300नि खाथियावनो अलमस्ट 300आनो आरो 300नि खाथियाव प्लास जादोंना पुलिसा 300नि एसे बारा दिनैहाय जयेन जाफैबाय आरो बे जयेन जाफैनायनि मादावहाय फ्राय BPFनिफ्रायनो बांसिन BPF दोलोनिफ्राय दिनै जोंनावहाय 300निबो बारा मानसिफ्रा जयेन जाफैबाय आरो दाखालिबो जोंनि मोनसे फार्स्ट जेलानाखि ग्रेन्ड जयनिं जादोंमोन बे जयनिंआवबोथ' गोबां मानसि जानाय जादोंमोन। दिनैहायबो बाव गोबां जयेन जाफैबाय लोगोसे बिथांमोना बेसेबांबा गोबावनिफ्रायनो बे जायगायाव रायजो जाबोनानै जेबो सुबिदा मोनबोफेराखैमोन आरो बिथांमोननि लामाजों लोगोसे दै खुरखानाय गोबां बिसिनाव समस्या दङ। बे समस्याफोरखौ आं सानो जोंनि दिनैनि गभर्नमेन्टआ हयथ' खम समनि गेजेरावनो बे समस्याफोरखौ सुस्रांना होनो हागोन होननानै आंहा मिजिं दङ। जों नुनो मोनो नोंथांखौ जे सिगां समाव माखासे समाज सिबिनाय हाबायाव बिराद मुखुब खामानि मावबोदोंमोन। आथिखालाव नैबे UPPL दोलोआव फैनाय लोगो लोगो नोंथाङा गोबां खामानि मावनायखौ नुनो मोनदों। बे बिथिङाव राजखान्थि फोथाराव ओंखारना माबायदि मोनदों नोंथांनि फिल्डखौ? राजखान्थि फोथाराव ओंखारनानै आंहा मोनसे थांखि दङ। बे थांखियानो जादों गोग्लैसोनानै थानाय जोंनि गोबां दुखुथिया BTR बासि एबा जोंनि दतमा ब्लकनि जायनाखि सुबुंफोरखौ आङो जेसेबां हायो आंनि नाजानायजों आं बिथांमोनखौ एसेबाबो सेवा खालामनो लुबैदों आरो दिनैनि दिनावहाय जोंहा UPPL गभर्नमेन्ट फैदेरबाय आरो UPPL पार्टियाव थानानै आं सानदों दिनै बिथांमोननि गांनाय उखैनायखौ जेरैनाखि जोङो सिगां NGO थानानै खामानि मावदोंमोन बेनिफ्राय बांसिन बिथांमोननि थाखाय खामानि मावनानै होनो हागोन होननानै आङो माने बिसास दं आंनि सायावनो। जिहेतु फैगौ जे काउन्सिलाव नोंथाङा नैबे दतमा समस्तिनिफ्राय केन्डिडेट मोनफ्लांबायोबा रायजो राजाफोरनि थाखाय मा मा खामानि मावनो आखायाव लादों? पलिटिक्सआव फैखांनायनि उनावहाय पलिटिसियानफोरा माखासे मथ' थायो। दा सोरहा मा दं बेखौ आं बुंनो थाङा खिन्थु आंहा माखासे मथ'फोर दं माखासे प्लेनिंफोर दङ जे प्लेनिंखौ आङो जुदि पलिटिसियान दिनै पलिटिक्स फिल्डआव ओंखारनायनि उनावहाय गमामायैनो माबा मोनसे बिबान मोनोब्ला थ' आङो सिगाङावनो आंनि समस्तिनि जायनाखि गोग्लैसोनानै थानाय जोंनि समस्ति बासिफोरनि थाखाय हागौमानि गभर्नमेन्टनि सापर्टआवहाय गभर्नमेन्टनि फैनाय स्किमजों लोगोसे जोंहा दिनै जेरेखम BTR गभर्नमेन्ट दं, स्टेट गभर्नमेन्ट दं आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट दं। मोनथामबो गभर्नमेन्टआवहाय सुग्रोमनानै गभर्नमेन्टनि सापर्टआव एबा जोंनि पार्टिनि बिथोनखौ लाफादेरनानै बेसेबां रोखोमनि बिथांमोननो खामानि मावनानै होनो हाथावगौ बे सुबिदाखौ आं मोनसेबो गारनाय नङा। गासिबो सुबिदाखौ आं लाजोबनानै बे बिथांमोननि जौगानाय आरो सुख सान्थिनि थाखाय आरो मोजां परिबेसनि थाखाय आं जेसेबां हायो खामानि मावनो आङो नाजागोन। दिनैनि हाबाफारिखौ माबायदि साक्सेस जादों होननानै सानो नोंथाङा? दिनैनि हाबाफारिया आंनि UPPLआव जयेन जाखांनायनि बुंनो थाङोबा फार्स्ट स्टेपआवनो दिनै आं जाबायदि मोनसे साक्सेस नुदों जे साक्सेसआ बे आंनिल' साक्सेस नङा बेयो जोंनि UPPL पार्टिनिनो आरो BTR गभर्नमेन्टनिनो मोनसे साक्सेस होननानै आं सानो आरो बे साक्सेसआ दिनै जिहेतु आराम्भ जाबाय जेब्ला बे साक्सेसआ हयथ' MP इलेक्सनसिमबो जाहैखागोनखा आरो MP इलेक्सननि उनावबो जानाखि नेक्स्ट जोंनि BTR गभर्नमेन्टनि इलेक्सन जागोन बेसिमबो बे साक्सेसआ थाबथायालाबानो दावखालांबाय थागोन एबा जोबनायाव
फाइनालि जोङो माने जोंनि जानाखि टारगेट बे टारगेटसिम सहैगोन आरो जों 100% साक्सेस जागोन बेखौ आं आसा खालामो। नोंथाङा इउपिपिएल दोलोआव ओंखारनायनि उनाव बिपिएफ दोलोनि सोद्रोमाफोरा जेराव जालांगोन नामा सार? आंनाथ' मेइन थांखिया माबा मोनसे पलिटिकेल पार्टिखौ जिर' खालामनाय नङा। आंनि मेइन थांखिया मोनसे पलिटिकेल पार्टियाव फैखांनायनि उनाव समाजनि थाखाय जेसेबां आंनाव केपाबल दङ मावनो हानाय, जेसेबां आंनाव कुवालिटि दं, बे कुवालिटि आरो आंनि केपाबलखौ एप्लाइ खालामनानै समाजनि थाखाय जोंनि गोरिब दुखियाफोरनि थाखाय जेसेबां आं मावनो हायो बेखिनिखौ आं मावनो नाजागोन आरो बेखौ मावनो थाखायनो आङो बुंनो थाङोबा दिनै इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैदों। गोजोन्थों।